सोरबा दैदेनजोंनो सोरबा मैदोमजोंनो बिसिनिसो होननानै आंखौ ओरैबायदि खोथा बुंहरदों आरो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैयोब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने हराव उन्दुनो हायाखै लोगोफोर। जाना माने नै खाजल नुगालांलायबायहाय माने गरम मोनसोगारदों दोहो दोहो जादों आरो बोथोरा। ओमफ्राय माने गरम जादों, ओमफ्राय अखाबो हाना होलायबाय दासो दसेनो। ओमफ्राय आङो हराव माने जोङो सलाराबो चार्जआबो जोबना होदो, ओमफ्राय लाइनबो गैया, एसे गरम उन्दुनो हायाखै एकदम। बिमा फिसा साथामबो, फिसाजोआबो इखिजा फारसेथिं गाबो, फिसालायाबो मा गरम मोनदोङो बिदि होननानै गिसिब सिबना हो। ओमफ्राय इखिजा नानियाबो गाबना होयो, फिसालायाबो गिसिब सिबो एवलाय होलाय लाइनाबो माने भल्टेज खम जाना होबाय थानानै थांलाय फैलाय बिदिनो जाबाय थादोङो। ओमफ्राय नै लोगोफोर, दिनै सानजौफुनि ओंख्रिया खांख्लेर पटल आलु होनानै ना संनो नागिरदों आरो। ओमफ्राय ना लायनो हरदो लोगोफोर, मोनफैथ'वाखैनो। ओमफ्राय आङो हाखाना दोनबाय आरो जगार खालामना बिखौ दायो मोनफैबा जानो हाया, जेबो जानो हाया होननानै गोबावानो जाबाय, सप्तासेनि सिगां जाबाय आरो लोमजादों होननानै खोन्थाबाय थानाया। ओमफ्राय आं सानदोंमोन माने गगाल' मोन्दों, लोमजादोंल' सानदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय एथ' मुलि जाबाय, एफाराब माबा मा होनो सेलेनबो होलायलायदों आं दाख्लैहाय। होमबाबो माने गगाथ' दा गैला, गुजुनायबो गैला, होमबाबो ओंखाम जानो हाया। ओमफ्राय मैयानिफ्राय फुरा गोबानाय जादों आरोना आङो। ओमफ्राय दायो आङो डक्टरनाव फैबाय, फैनानै आङो ओरै नायजानोसै होननानै। ओमफ्राय दिनै आंना पेमेन्टबो हाबबाय, आङो डक्टरनावबो फैबाय आरो। आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर। दायो आङो बिराद लोगोफोर ना लाबोबाय रौना नै लोगोफोर, ओंखाम खांख्लेरदो आलु पटलदो नादो आंना जाबाय आरो। दुन्दियाबो मोदोमफ्रु होना होबाय आं लोगोफोर। गेस अफ खालामबाय, जाबाय रेडि जाबाय। बाबुआबो ओंखायनो खोबना होबाय, अफ खालामबाय दै लोगोफोर। आदसा लोगोफोर, ओमफ्राय दैदेन आरो मैथोमोनदो रिल्स बानायनायनि मानसिफोरानो बेसेबां माने गाज्रि कमेन्ट हरगासिनो, बेनो माने माबा माबि बुंगासिनो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय दाथ' प्रेगनेन्ट जानायदों मानसिफोरा थाम्फै बानायबायसि हमबाखौजोबसिगोन, बार जाखावसिगोन नङा होमबा लोगोफोर। ओरैनो ससियेल मिडियायाव दैदेन मैथोमोनदो रिल्स बानायनायनि माने बिराद माबि बुंगासिनो, कमेन्ट हरगासिनो, गाज्रि कमेन्ट हरदों नङा होमबा, मानसिफोरा बुंगासिनो नङा होमबा। ओमफ्राय दा प्रेगनेन्ट जानायदों बिखौ माने गाग्लोबसिगोन आरो गासिबो नङाबा जि जागोन आरो बुंनोनो हाया मा जायो। दा बि गथ'आ मैथोमनिसो जाखो ना दैदेननि जाखो ना हौवानि जाखो, दा सोरनिमा गथ'आ मिथिना मोना नङा होमबा लोगो। नायथाव जाया, आं कमेन्टखौबो फरायनोबो थाङा आरो आं जेबोबो साना। माने आङो गथ'फोरखौ लानानैनो भिडिअ बानायदों। आङो थगायनोबो रोङा, आङो नंखाय खोथाबो बुंनो रोङा, आङो सैथोखौनो बुंगोन। नोंथांमोनखौहाय बुंहरनाय जाबाय, जाय गाज्रि सानदों, जाय गाज्रि कमेन्ट खालामदों, अननानै एसे बुजि। नै खिखौ अनलाइननि अर्डार खालामनो लोगोफोर, गेदेर बिहरखादो आरो रुटिजों जानो नागिरदों जा फिसालाया। आरो दालिफोरावबो होनानै जायो गुदुं, ओमफ्राय ब्रेडजोंबो जायो। ओमफ्राय गिदिर बिहरना होबाय सासेया। मैया बिदिनो दिनै आरो मोनसे बुस्थु बिहरदों, फिसालानि गस्ला लंपेन्ट बिहरदों आरो गस्ला ओमफ्राय नै सिमा खायाव इयाव लामना होजोबलायबाय आं बाबुनि गस्लाखौ सुना दोनमोन। नै अखा हाथाय फैलायबाय आरो लोगोफोर, हरावबो हाजिरांदोंमोन अलप। नै दख'नासो इयाव होना होदों आङो बारा मुदुफुला थाहैदों नै जानानै फांसे, ओमफ्राय फांसेयाथ' थैगोन ना मिथिया, बोरैबा अबस्था जालांबाय अखा मोननानै माबादो। थैमोन नै थाइदोंङो बियो, गोलाव गोलाव जादोयो। अखायानो हाजिरांलायबाय, बाहेरायाव फोराननो मोनाखैसै। ओमफ्राय आं इयावनो होजोबना होलायबाय आरो। ओमफ्राय नै फिसाजोआ उन्दुदोंमोन, उथिबाय। मामि मा खालामदो? हा दाना खुग्लुबनो रोंनायनिफ्राय लोगोफोर खालि माने
खुग्लुबनो आरो ओमफ्राय आरो खुग्लुबनानै होननानै गाख्राबबाय थागोन आरो इयो उनथिबाय आं इखौ लाथ'नोसै आरो दायो मोनफैबाय देखायनोसै लोगोफोर ना मा होनो जाबाय दं गाज्रि कमेन्ट हरगासिनो थेवबाबो गाराना बियो नों आं बुंबानो गारगोना गाराना मालाय इसोरो मालाय बिदि देखाय फैसासो खामायगासिनो बिदिनो नांलायफ्लानाय देखाय दं बिदो रिल्स बानायबाय दं बैदो माबा देखायबाय दं मालाय फैसा खामायबाय दं नङा बिदि रिल्स बानायलाय बिदि बानायलाय बिदिनो दावराव आरो दा प्रेगनेन्ट जाबावनायदों मानसि माखाया आरो दावराव जागासिनो एकदम ससियेल मिडियाआव कनजिताल' माने दावराव माने भाइरेल जागासिनो दं आरो बियो ओमफ्राय दा हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय जायो नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि ओरै देखायबाय थानो नाङा नङा होमबा दा बुंनो नाजाखायो बेखौ बुंनोनो होनाङा लाइनखौनो होनो नाङा मानसिफोरनो बुंनो नङा निजेनो गावबा गावनो होयो ओमफ्राय दा हौवा हिन्जावनि गेजेरावसो नांलाय खमलाय जाया होमबा लोगोफोर गथ' दङ मा दङ दावराव बिदिनो जागासिनो दं आरो बेसे माने आरो गावनि प्रेगनेन्ट जानायखौ माने ससियेल मिडियाआव लाबोबाय देखायबावबाय नङा होमबा बे बिराद बोरैबा जाद्रायो आरो बेफोरखौ देखायलायनो प्रेगनेन्ट जाबाय आं आमुखदो ओरै थाबाय नामा मा नाना ब्ला होमबा लोगोफोर दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन होनबा बाय